नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारी दिनै आं नोंथांमोननि सेराव जेबो टपिक लालायला आं नोंथांमोननो जायगा देखायगोन जायगाया जाहैबाय मा दिल्ली एयारपर्ट हा टार्मिनेल 3 दिल्लीयाव मोनथाम एयारपर्ट दंखायो खेबसेनो 1 2 3 आरो हा ओमफ्राय आं दा टार्मिनेल 3 आव दं बे टार्मिनेल 3 आनो बयनिख्रुइबो देरसिन आरो समायनासिन ओमफ्राय आं नोंथांमोननो टार्मिनेल 3 खौ स्टार्टिंनिफ्राय लानानै गोजौआव माबायदि आं गासैखौबो देखायजोबगोन आरो आं दा थानाय नैबे भिउआ बे एन भिउ आंनि 60 एन माबायाव भिउ आरो बे भिउआ ओरैबायदि समायनानै नायना लाग्रो बे लास्ट भिउ बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायजोबबा नुगोन आरो ना बे लास्ट भिउ आरो हा फैयै माने 60 गेट नाम्बार लास्टआव दंफैयो आङो हा नोंथांमोना गेजेरनिखौ दा भिडिअखौ स्टार्टनिफ्राय नायबोबाय थाबानो मोनथिगोन बेनिफ्राय आरो आङो बे टार्मिनेलाव फैनानै मोनसे बुस्थु बायबोदों आरो टार्मिनेल 3 आव फैनानै आङो मोनसे बुस्थु बायबोदों बेनो जाहैबाय मा नायग्रोलाय मा बुस्थु बेनो जाहैबाय ब्लेक वाटार दैयाथ' मोननै बे मोनसे बेनिफ्राय बे जाहैबाय ब्लेक वाटार बेनि दामा गोबां बुरजा नङा 150 आरो 150 बेनि दामा मा ब्लेक वाटार बे मा बुस्थुआ बेखौ आं लोंना नायगोन लोंनो लुबैदों आंखौ ब्लेक वाटार आरो गोबां दामिक दै दंबयो आरो 2500 गाहामनि दै दंबयो मोनसे बथलावनो बेखौथ' बायनो हाया नाथाय आं ब्लेक वाटारखौ टेस्ट नायगोन आरो बे ब्लेक वाटार बायनायाव आङो बै मानसिखौ भिडिअ बानायखादों आरो बेनि बागै बिथाङा बुजायजोबना होदों आरो ब्लेक वाटारा बोरैहाय बेयाव मा दङ सब गासैखौबो बुजायजोबना होदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय था गासैखौबो नुगोन जेबो गैया सेम नाथाय नोंथांमोना बेनि बागै मोनथिगोन आरो आं बेखौ बुंनो हालायला एसे बोरैबा मोनदों नोंथांमोना भिडिअखौ बिदिब्ला नायलांना लादो आंनि बे भिउआ जोबोर समायना बे जोबनाय भिउआ बेजों माने साना ब्लाउन जागासिनो दङ बेजोंथ' गासैबो इन्डिग'आनो गोजा आं दा हारसिं रावबो गैया नालाय बिन्दास उन्दुबाय थासिगोन आं फ्लाइटआ फार्स्टआवसो आंना खारगासिनो दङ इन्डिग' माने बे वाव सलिड बेनो आरो फौजियाव साख्रि मावनाया बेनो आरो माने जायगा बेरायनाय हिसाबै आरो फौजिनि साख्रिया आरो गोबां सोलोंनो गियान मोनो आरो बयनिफ्रायबो बांसिन मोजां मोनो आरो बेखौनो टटेलि जायगाखौ नुजोबो गोबां मोजां आरो फौजिनि साख्रिया बे मोनसे आरो खस्थ'ब्लाबो जिबाबो माने टटेल माबाखौनो बेरायजोबनो हाय मोनो आरो देशखौनो बिदिब्ला नोंथांमोना आंनि बे टार्मिनेल 3 भिडिअखौ नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय
बेयाव नायनानै ला दै आरो नोंथांमोना दैखौ नायनो हागोन मा मा दै दङ बेहाय भैया ये क्या है सर ये इवकस है और ये एक वाटर है ना हाँ सर हाँ ये फिजिकली ये ब्लैक वाटर है ना जी हाँ जी हाँ हाँ होगा क्या सर इसमें 70+ मिनरल्स हैं हाँ जैसे सोडियम है पोटेशियम है मैग्नीशियम है और सर जब इसमें फ्यूजन किया जाता है जब जिंक डलता है तो फिर इस पानी का कलर हो जाता है ब्लैक लेकिन सर ये आपकी बॉडी को ना डिटॉक्सिफाइड और हाइड्रेट ज़्यादा करता है इसमें आजकल जितने भी फिटनेस फ्रीक हैं या जितने भी फुटबॉल प्लेयर हैं या जितने भी एनर्जेटिक काम में इन्वॉल्व हैं वो सब सर ये पानी पीते हैं तो उनका एनर्जी लेवल बढ़ जाता है तो ये सर 150 में है ये ब्लैक पानी मतलब ये पीने में कैसे है पीने में सर एकदम सेम है हाँ जी पानी मतलब सेम है ना पानी सर सेम है इसका टेस्ट एकदम बिल्कुल मिनरल वाटर जैसा ही होगा जैसे आपका कैच है कुआ है लेकिन उसमें क्या है थोड़ा सा पीने से थोड़ा लॉन्ग टाइम जाएगा आपकी प्यास बुझी से महसूस होगी और आपको जल्दी प्यास लगेगी नहीं और आपको ना थोड़ा सा जैसे स्फूर्ति टाइप का एहसास होगा सर मिनरल्स आपके बॉडी को रिच करते हैं सर और थोड़ा आप डिटॉक्सिफाइड ज्यादा हो जाएंगे ओके और इसमें तो ये तो विराट कोहली का पानी है एवियन सर फ्रेंच का मशहूर ब्रांड है होता क्या सर जमीन से जो पानी हम उठाते हैं प्योरिफिकेशन के दौरान तो जो भी मिनरल्स होते हैं मिनरल्स हमेशा जमीन के अंदर होते हैं तो जब जमीन के अंदर से वो पानी हम इन्वॉल्व करके निकालते हैं सर तो 5 स्टेज प्योरिफिकेशन है इसका सबसे पहले पानी रेत में डलता है रेत से पानी फिर डलता है कंकड़ों में कंकड़ों से फिर मिनरल्स जब लास्ट स्टेज कार्बन से होकर पानी इकट्ठा होता है तो जिंक मिलने के दौरान वो पानी काला हो जाता है इसलिए इसका नाम सर ब्लैक वाटर ही ब्लैक वाटर लगभग खोनाबाय ना ब्लैक वाटर उसमें मेरे को एक दे दो भैया उसको मैं पी के देखता हूँ क्या है उसका टेस्ट कितना 150 हाँ जी वहाँ पे सर सामने बिल ओके थैंक यू वेलकम सर थैंक यू नायबाय नोंसोर ब्लेक दै लादों आङो ब्लेक वाटार लादों आरो एयारपर्टआव नै मोनसे मोजां आरो गोबां फरायग्रा मानसिफोरा जों जायगायाव बिजाब मोनाब्लाबो मा जायो एयारपर्टआव 100% माने बिजाबखौ मोनथारो माने जाय बिजाबखौ जों नागिरनानै मोना बिजाबखौ बेयाव मोनो आरो गोबां मोजां बिजाब मोनो गोबां मानसियानो बायना लाङो आं नुबाय आरो आं सोंबायबो आरो Gentlemen, good afternoon. Welcome to Vistara Flight 885 to Kochi. Please remain seated for a moment. We firstly invite all business class passengers and premium economy class passengers to come forward for boarding. जा समायना खानैनाय वाव सलिड बे जाबाय टार्मिनेल 3 बाहेराव बेफोरबायदि आरो टार्मिनेल 3 आं थांनांगौ आंना 60 आरो माबाया फ्लाइटआ गेट नाम्बार 60 आव दङ दा आं नोंसोरनो बाहेरनि माबाखौ देखायदों आरो बेनो जाबाय दिल्ली बेहाय दिल्ली टार्मिनेल 3 आं नोंथांमोननो टार्मिनेल 3 खौ देखायजोब्बाय ओमफ्राय जों आरो फ्लाइटआ
वाव जा गोजानखा होमबाबो थांस' हाया एक्सकिउज मी नाय साफा खालामनो माबायदि खामानि मावो नाय जुमाय लोंनोबा सोरबा जुमाय लोंनानै सब दोंजोबो गेट नम्बर 42 दासो उन्दु दङ वाव बेयाव थांनांसिगोन आं मोननाय नंला दाबो गेट नाम्बारखौनो मोनला 60 लास्टाव नै जा मोजां उन्दुना दं मालाय बेजोंबो फ्लाइट दं बेजोंबो मोननै साइडजोंबो फ्लाइट दं आरो भगबान नोंथांमोनना आं गेजेराव भिडिअ बानायबावाखै हाला माने थाबायबोनो हाला एफा गोजान 60 आवसो आंना माने गेट नाम्बारा मेंबाय वाव सलिड दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय आं 60 आव बरिया भिडिअ बानायनो मोजां नै दासो मोनफैबाय आं 60 नोंथांमोनानै नायनो हागोन टार्मिनेल माबायदि समायना नाय बेसेबां समायना बेनिफ्रायबो लास्टाव नै मालाय इन्डिग'नि सिख्लाफोर जिरायना दङ नायदो आं दा बेयाव थाना भिडिअ बानायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बेजोंबो दङ रावबो गैया साइलेन्ट जायगायाव थानोसै आं वाव बिन्दास उन्दुना थानोसै आं बेयाव दा टाइमा आंनिया फ्लाइटआ दा नङा नालाय बेयाव बिन्दास थानोसै आं नोंथांमोननो देखायनोसै भिडिअ बानायनानै अके गाइस नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ आङो आसा खालामो आंनि गासैबो फंबाय बिनानावमोना गावबा गावनि खामानिखौ मोजाङै मावलांगासिनो दङ आरो गासैबो बिमा बिफाखौ मदद खालामो होननानै आं मिजिंथियो आरो मा बुंबावनो जोंफोरबायदि जाम्बा मानसिया नङा बेखिनिखौनो बुङो आरो आं रावबो बानाङा खामानि मावनो बिमा बिफाखौ मदद खालाम फराय गावबा गावनि खामानिखौ मोजां खालामनानै ला जाहाथे जोंफोरबायदि खस्थ' मोननाङा लाइफआव आं बेखौसो बुङो आरो जोंफोरबायदि देरनानै खस्थ' मोननाङा नोंथांमोना बेनिखायनो उन्दैनिफ्रायनो खस्थ' खालामनानै मोजां मानसि जायो आं बेखौसो सानो आरो मा बुंबावनो गासैबो आंनि लोगो नोंथांमोनखौ बेखिनियावनो जय हिन्द नमस्कार जय हिन्द बाय बाय